सनाय खौरांनि भिक्टर गामिनिफ्राय फैदोंमोन माबा समनिफ्रायनो माहा सनाय खौरां दङ दैना जाबाय थादोंमोन आरो खिन्थु दिनै मोजांसो जायगाफोरालाय खिन्थु लामा जिं जिं न'नि आरो एसे बोरैबा बोरि बोरि टाइपनि मोजां नांगोन फैनानै नोंथांमोनाबो फैनो हागोन जों दायो बड'लेण्ड हेरिटेजआव थांगासिनो दङ बिथिंनो मोनहैगोन आरो सिद्दा आन्दायला आन्दायसि गैया आरो बिथिं ओरै हाबनाय नुगोन आरो नोंथांमोना बिथिं ओरै हाबनांगोन आन्दायोबा साइन बर्डखौ नायबानो जाबाय नै जों बिथिं हाबबाय दंग'खौनो होननांगोन मोजां दे जायगाफोरा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि जायगा दङ आरो बे जायगाखौ जों नुदों बेखौनो लाखि होनना सानना ला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि जायगा दङ लाखि जों बे जायगाखौ नुदों गोजान जायगायाव आलासि दोङो बिराद मोजां नै बेयाव माबा दंखायो साइन बर्ड दंखायो बिथिं ओरै हाबबानो जाबाय आरो नोंथांमोना नै बिथिं हाबबानो जाबाय बड'लेण्ड सफैबाय जोङो नै लोगोफोरजों सफैबाय गेट बानायबाय थादो आदार प्रसेसिं गेटआ जायाखैनो गाखोलांगासिनो दङ जों आयौ गोलैनो जादों गाखोनानै नै गाहायनि जायगाखौ ओरै नुगोन नैयाव गरम बायदों माखय बे समायना समायना बिबार नै बारना दोङो बै नै गाहायाव गोजौ गाखोबाय बिबारफोरा बारना दोङो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिमाव जों दायो दान्दिसे सम फैदों नायनो हागोन ने वाव वाव मासे समायना आखिनाय बायदि नुदों नै गोजोनबो फैदों दैया
लोगोफोर नै आं बड'लेण्ड हेरिटेजनि लाफाव दं नै लाफ बे लाफाव ओरै गाखोनानै फट'बो लानो हागोन नै वाव उदालगुरिखौ इदि नुहुरो नै ओइ दुब्लि फोथार बै बिफां लाइफां थानाय बैथिं उदालगुरि आरो जोबैखौ जि समायना नुदों नै वाव अखा एसे एनै थाइफ्रिबाय माथो ओमफ्राय ससमा गानबाय आं मादि नुदों लोगोफोर बेयाव गाखोनोबो हागोन बारनो हायोबा साक्सेस जानो हागोन लाइफआव नङा होमबा सिगांथिं लां सिगांथिं बिराद लोरियो लासै लासै सक्सेस आरो मोनथाम फाइनेलि आं बारनो हाबाय मोजां समायना लोगोफोर जों थांनोसैयानो बारा गोबाव थाजाया मोखाङा मेकआप फोननानै दब्रा दब्रा सिखारजोब्बायलै बाय बाय ओइलाय गारबोबाय जों